खुलुमबाय आं दिनै JSB Advice 365 चेनेलनि जों नोंथांमोननो मोनसे जाथायखौ आं फोरमायनो नाजानाय जादों। बे जाथायखौ नोंथांमोना दिनैनि बे कन्टेन्टनि गेजेरजों नुब्ला जाना नोंथांमोनाबो खोब दुखु मोनगोन। बे नुथायानो जाहैबाय उत्तर प्रदेशआव सासे आइजोआ जानो हागौ बे फुख्रियाव बे आइजोआ दुगैनो थांदोंमोन आरो दुगैनो थांनायाव गोजौ थाखोनि सुबुंफ्रा गावसिनि फुख्रियाव दुगैनायखौ मोनसे सुवा बादि साननानैनो बे आइजोनि सायाव मोनसे दाय जाबसिननानै बे आइजोखौ ओरैबायदि बुदों आरो बुनानै आइजोआ ओरैबायदि गाबख्राव सहायनानै बे आइजोआ गावखौ रैखाथिनि थाखाय मोनसे जायगा फारसे थांखिनो थांदोंमोन जानो हागौ, जायखौ नुनानै बे माखासे बै फुख्रिनि मालिकफ्रा एबा सेंग्राफ्रा बा हौवा सुबुंफ्रा होसोनानै बेखौ गंसे नङा गंनै नङा गोबां लावथि लानानै बे आइजोखौ दोखो दोखो बुग्लिदों आरो बुग्लिनायल' नङा, बे आइजोनि गाननाय जि जोमफोरखौबो बेबिचार खालामनायजों लोगोसे बेखौ जोग्लिदों बुग्लिदों आरो बे आइजोखौ बुनानै बिसिनि लावथि आरो गावसिनि बुग्रा मानसिया बे आइजोखौ बुयै बुयैनो गावनो बे लावथिनि जि बुनायनि खुबाव गावखौनो गावबो बे आइजोनि बायदि साफानाय बादिखौ जों नुनो मोनदों। मानोना लावथिखौ बुयै बुयै बुसेयावबो बेनि गनफ्रा बायजोबलांदों बेनि देहा सोलेराव नांनानै आरो बे आइजोआ जेबो बुङाबासिनो खालि होस्रिखाव गाबनाय बा दुखु मोननायखौल' नुदों आरो एफाबां मानि टर्चार खालामसेयावबो साजा होसेयावबो बिथांमोना गोसोआ गोजोनाखै आरो बेखौ गोसोबादि जोग्लिदों बुग्लिदों आरो बे आइजोखौ बुसे बुनानै बिथांमोना बे आइजोखौ हाजासे इनसाल्ट खालामदों आरो बे आइजोनि मेगन मोदै एबा दुखु दाहा एबा देहा सोलेराव बुजानानै बे आइजोआ ओरैबायदि दुखु मोनदों बा साजा मोनखौ बेखौ बिथांमोना मोनसे रंजानायनि मोनसे मुसुखा बादि बेस खालामनानै बे आइजोखौ माखासे सुबुंफ्रा दोखो दोखो बुग्लिदों आरो माखासेफ्रा बे आइजोखौ बुनानै अहानायनि इयुनाव बिथांमोना बे आइजोखौ बुनायखौ गोसोबादि रंजानाय लानानैसो मिनिबाय थानायखौ जों बे सावगारिनि जों नुनो मोनदों। दा बियो जोंनि थाखाय खोब सोंखारिना उत्तर प्रदेश बादि हादोराव बेफोरबादि जाथाय जानाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा। बे समावबो हारि माहारि बोरोन लानानै राजानि सासननि समनिफ्रायनो बेफोर थासारिया सोमजिदों। सुबुं माहारिखौ माब्रै मोनब्रै थाखोआव रानदोंमोन आरो बै सेथि थाखो नैथि थाखो थामथि थाखो ब्रैथि थाखोनि बेफोरबायदि सुबुंफोरखौ क्लास राननानै हारिफोरखौ क्लास राननानै गोदो गोदाय राजानि आमोलावबो जोंनि भारतबर्षआव सासन खालामबोनायखौ जों नुनो मोनदों। दा बिदिनो बिदिन्थि हिसाबै जोंनि नर्थ इस्टार्न रिजनाव बेफोरबादि बांद्राय गैयाब्लाबो उत्तर प्रदेश बादि हारियाना बादि जायगाफ्राव बिहार बादि जायगाफ्राव आरो बेबायदिनो लखनौफ्रावबो बेफोरबायदि गोजौ थाखोनि सुबुंफ्रा उन्दै थाखोनि मानसिजों जादेरै लोंदेरै फिसा फिसौ हरै बिहामजो लाङै आरो बिसोरनि जानाय लोंनाय थोरसियाव ओंखाम जायै आरो बिसोरजों थांदेर फैदेर खालामलायै बेफोरबायदि जाथाया जोंनि भारतबर्षआव जाबोबाय थादों। बेफोरबायदि जाथायखौ दिनै भारतबर्षआव बा भारत सरकाराबो बेफोर जाथायफोरखौ खम खालामबोनो नाजादोंब्लाबो दासिमबो मोनबो हादोरावनो जों खमि जाबोनायखौ नुनो मोनाखै आरो बेफोरो बांसिन बारानिफ्रायसो बारा जाबोगासिनो दं आरो उन्दै थाखोनि सुबुंफोरखौ लानानै दिनै दाब दाब भारतनि जायगाफ्राव बेफोरबायदि नासयनाय गादबनाय बुथारनाय जाथाया जाबोबाय थादों आरो जोंनि आसामनिफ्राय थामहिनबा नर्थ इस्टार्न रिजननिफ्राय माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि थांना थानायनि राहा महरै जायगायाव ओनसोलाव खामानि दामानि गैयैनि जाउनाव बिथांमोना दिनै मुम्बाइ दिल्ली हारियाना बेंगालर उत्तर प्रदेश लखनौ बिहार बायदि बायदि जायगाफ्राव थामहिनबा कम्पानिफोराव थाहैनानै गावसिनि न'खरखौ माबोरै रांखान्थि बिथिङाव सुंथानो हायो आरो मानसि महरै माबोरै गसंथानो हायो आरो गावसिनि इयुन जोलै गथ' गथायखौ माबोरै गोजौ सोलोंथाइ होनो हायो बेफोरखौ नोजोर बोनानै खायसे मानसिफ्रा गावनि न'खरनि बिसि फिसा बा बिब' बिनानावखौ गारनानै मुम्बाइ दिल्ली हारियाना बा भारतनि दाब दाब गोजौ नोगोरफ्राव थांनानै बिथांमोना रां खामायनायखौ जों नुनो मोनदों। खायसेया न'आव फैनानै गोबां रां आरजिनानै सोरबा लकेलाव
दखान पार होनाय सोरबा हा हु लानाय बेफोरबायदिखौ नुबोदों आरो गुबुन फारसे बिमा बिफाया होनाय थामहिनबा गाव गावखौ फरायनो होनायाव बन्दक थानाय हा हुफोरखौ सुख'नानै ग्रोम ग्रोम बारि बागान खालामनानै संसार जानायखौबो जों नुनो मोनदों। नाथाय बेफोरखौ लानानै दिनै मुम्बाइ, हारियाना, दिल्ली, मेंगालर आरो भारतनि गोबां कम्पानि थानाय जायगाफ्राव दिनै गाव गावनि मानसिफ्रा जोंनि नर्थ इस्टार्न रिजननिफ्राय गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा लाख लाख सुबुंनि दैबाना जाहैनायनि जाउनाव बिथांमोना लकेलनि सुबुंफ्रा दिनै बिथांमोनाबो खामानि मोना जाबोदों। फारसेथिं लकेलनि सुबुङा जेसेबां रां बिबांनि जों बिथांमोना लेबार मावो बा सिकिउरिटि थायो बेफोरनि गाहाय थाखोनि पेमेन्ट लानानै जोंनि नर्थ इस्टार्न रिजननि माखासे सेंग्राफ्रा बेफोर खामानिखौ मावहैनायनि जाउनाव गावसिनि लकेल एबा जायगानि सुबुंफ्रा साख्रि बाख्रि मोना जाबोनो हमदों, खामानि गैया जाबोनो हमदों। बिनि जाउनाव दिनै दाब दाब भारतनि दाब दाब जायगाफ्राव गोबां गुबुन जायगानिफ्राय थांनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ बायदि दाय साजायनानै बुथारनाय, दानथारनाय बा रांखावरि बायदिसिनाखौ सिख'नानै लानाय बायदि जाथाया जाबोबाय थादों। बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा बे बिथिङाव गोख्रों नोजोर बोनानै गावखौ माबादि लामाजों थाङोब्ला गाव माबादि एस्टाब्लिश जानो हागोन बेखौ नोजोर बोनानै जों गावनि बिमा बिफायानो सोरजिना गालांनाय माखासे हा हुफ्राव गोरान खेथि एबा गिसि आबाद मावनानै जों माबोरै बैग्यानिक पद्धतिजों खामानि मावनानै जों माबोरै जौगानो हायो बेफोरखौ नोजोर बोनानै खामानि मावनायनि गोनांथि दं। नङाब्ला गुबुन रायजोआव थाहैनानै दिनै गोजौ थाखोनि सुबुंफ्रा जोंनि गाहाय थाखोनि सुबुंफोरखौ जाबादि बाहायदों आरो जाबादि नासयदों, गादबदों, सोरखौबा बुथारदों, सोरखौबा जिनाहारि खालामदों, सोरखौबा फासि होनानै दोनदों, सोरनिबा भारा न'आव सोरखौबा डकायत खालामनानै सुथारदों, दानख्लाबदों, बेफोरबायदि जाथाया जाबोबाय थादों। थिग बिनिनो बिदिन्थि हिसाबै उत्तर प्रदेश बादि मोनसे जौगाखां ओनसोल आरो जाय जायगायावनोखि गोबां सोलोंथाइ थानाय डक्टर, इन्जिनियार, IAS, IPS थानाय बायदि बिफानाव रोंखा राखा जानाय गोबां अफिसारनि बिसानफ्रा, सोलोंथाइ गोनां मानसिफ्रा आरो सोलोंथाइ फसंथानफ्रा बेफोर जायगायाव गोबां दङ आरो भारतनि मादावनो बासिख्ल' मोनसे सिटि होननानै जों जायखौ मिथिगौ उत्तर प्रदेश। बे उत्तर प्रदेश बादि जायगायाव दिनै जेनेरेल थामहिनबा गोजौ थाखोनि सुबुंफ्रा जोंनि उन्दै थाखोनि सुबुंफोरखौ गावसिनि दैखराव दै लोङोब्ला, गावसिनि जानाय फिथाइ सामथाइनि बिफाङाव दाङोब्ला, फिथाइफोरखौ खायोब्ला बेफोरखौनो सुवा जायोबा सोरनिबा फुख्रियाव सोरबाया दुगैहैब्ला बेफोरनो गेदेर दाय जायो आरो बेफोरखौ साजायनानै सोरखौबा दोखो दोखो बुब्लिनाय, सोरखौबा बुथारखांनानै दोननाय बायदि जाथायफ्रा जोंनि भारतबर्षआव बा इउपि बादि उत्तर प्रदेश बायदि जायगायाव दिनै जाबोबाय थादों। बेनिखायनो आं बे भिडिअनि जोहै जोंनि बर' कमिउनिटि लाइमोनफोरखौ खावलायोदि नोंथांमोना नोंथांमोननि गोसो मेलेमखौ बाहायनानै जायगायावनो जों जेरैहाय गुबुन माहारिनि मानसिफ्रा जेरै मारुवालियानो होन, बङालि कमिउनिटिनि मानसियानो होन, मुस्लिम कमिउनिटिनि मानसियानो होन, बिथांमोना गुबुन हादोराव थांनाया जोंनि बर' सुबुंफोरबायदि थामहिनबा ट्राइबेल कमिउनिटिनि मानसिफोरबायदि बांद्राय बिसोरो भारतनि दाब जायगायाव थांनानै खामानि मावहैया आरो बिथांमोना खामानि मावहैयोब्लाबो बिथांमोना मोनसे टारगेट लानानै खामानि मावो। सोरबाया 5 लाख, 2 लाख, 3 लाख बेफोरबायदि थाखा लाबोनानै माबोरै लकेलाव फिसा बिला दखान होनानै माबोरै गोजोरै गावनि ओनसोलावनो बिजनेस मावनानै गथ' गथायखौ माबोरै सोलोंथाइ होनो हायो बेफोरखौ बेस खालामनानै बिथांमोना मावफैनायखौ जों नुनो मोनो। नाथाय जोंनि बर' माहारिनि माखासे लाइमोन थामहिनबा सेंग्रा सिख्लाफोरखौ मुम्बाइ, बांगालराव थांनानै उदां अख्रांनि सायाव बिरबायनाय दाउ बायदि बिथांमोना गावखौनो मोनबो खैफोद आफोदा बिथांमोनखौ गाग्लोबनो हाया बा साग्लोबनो हाया बेफोरबायदि साननानै बिथांमोना उदां अख्रांनि दाउफोर बायदि बिरथिंलाबायनानै बायदि जाथाय बिजाथाय जानानै बुथार जानाय जाथायखौबो जों नुबोगासिनो दं। बेनिखायनो जों माबोरै जथाय जानानै जों माबोरै गावनि ओनसोलावनो खायसे बेफार बानिज्यखौ मावनो हायो आरो जोंनि ओनसोलावनो थानानै जोंनि ओनसोलनि बार, दै, हा, अर आरो फिथाइ सामथाइखौ जानानै आरो बेफोरनिफ्राय जों माबोरै मोजां प्रडाक्सन खालामनानै जों माबोरै जायगायावनो गावखौ एंगेज खालामना लाखिनो हायो बेखौबो
नोजोर बोनानै दिनैनि लाइमोनफ्रा खामानि मावनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। जोंनि नसुंनि साखाथियाव थानाय मुस्लिम माहारि बा बेंगलि असमिया बायदि सुबुंफोरखौ नोजोर होबानो जों नुनो मोनो बिथांमोना माबायदि फिसा बिला दखान पार होनानै माबायदि फिसा बिला बिजनेस मावनानै गावनि न'खरखौ गावनि गथ' गथायखौ गावनि गथ' गथायखौ माबोरै गोरों गोरा खालामदों, गावनि गथ' गथायखौ माबोरै IAS IPS खालामदों, बेफोरबायदि पान दखान बा गय दखान होनानै फिसा बिला साहा दखान होनानै माबोरै बिथांमोना एफाबांनो गोजौ थाखोनि सुबुं सम्पद सोरजिनानै दिनै बिथांमोना गोजोरै संसार जाबोबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय गुबुन फारसेथिं जोंनि मानसिफ्रा गावनि बिफा होलांनाय बारि बागान थामहिनबा बिफा होलांनाय हा हुफ्राव आबाद मावनानै बिथांमोना गोबां फसल दिहुननानै बिथांमोनाबो गुबुन माहारिफोर बायदिनो बेफोर प्रडाक्टफोरखौ दिहुननानै जोंनि लकेलनि मार्केटाव फानहैनानै जोङो बेफोर थाखा फैसाखौनो मोजोमनानै जथायनानै जों माबोरै लाख कोटि जानो हायो एबा जोंनि ओनसोलनि थानाय माखासे मुवा बेसादफोरखौ जों माबोरै अनलाइन खालामनानै जों जोंनि प्रडाक्टफोरखौ माबोरै गुबुन हादोराव दैथायहरनो हायो आरो जोंनि लकेलफ्राव जोंनि मोननाय फिथाइ सामथाइ मैगं थाइगं मुवा बेसादखौ फाननानै जों माबोरै रां आरजिनो हायो बेफोरखौ नोजोरथि बोनानै उन्दै थाखोनि बेफार फालांगि मावनायनिफ्राय गोजौ थाखोआव थांनो हानायनि गोबां नमुनाखौ जों नुनो मोनो। आथिखालाव नुनो मोनो नोंथाङा ससियेल मिडिया थामहिनबा फेसबुकआव बेखेवनानै नायोब्ला नुनो मोनो गिदिर गिदिर लेक्चार प्रफेसार गिदिर IAS IPS अफिसारफ्रा दिनै गावनि साख्रिनि दान बान्थाया थोआ जाबोनायनि जाउनाव बिथांमोना सोरबाया अमानि फार्म खालामफैदों, सोरबाया मोसौनि आबाद मावफैदों, सोरबाया स्ट्रबेरिनि आबाद मावदों। बेफोरबायदिनो गोबां सायख'नानै दाउ अमा बोरमा बायदिसिनानि फार्म खालामनानै बिथांमोना साख्रि मावनायनिख्रुइ बांसिन थाखा फैसा आरजिनानै दिनै बिथांमोना गावखौनो कर'रपति जानायखौ जों नुनो मोनदों। जायखौ बिथाङा डक्टर मावनानै थामहिनबा बिथाङा इन्जिनियार जानानै IAS IPS जानानै जाय रांखौ खामायनो हायाखै, बिथांमोना गावनि साख्रिखौ गारनानै दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावनानै दिनै बिथांमोना गावखौनो सासे जौगाथार सुबुं महरै दिन्थिनो हादों आरो बिथांमोना दिनै गावनि गोसो मेलेम होनानै मावनायनि जाहोनाव दिनै बिथांमोना साख्रिनिख्रुइ बांसिन रां खामायनानै दिनै कर'रपति जानायखौ नोंथांमोना ससियेल मिडिया बा इउटुब चेनेल आरो बायदि फोसाव बिजोंफ्राव नुबोगासिनो दं। बेनिखायनो नोंथांमोना खोब सामोल जा आरो नोंथांमोना बायजो मुलुगाव मानो थांदों खालि रंजानो बा रोंगोजानो थाखाय नोंथांमोना थाङाखै। नोंथांमोना न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव नोंथांनि खिथि उनाव सोरबा गथ' दं, सोरबा बिसि दं, सोरबा फिसाजो फिसालानि फरायनानै रां खरसा हरनायनि खोथा दङ। जाहाथे नोंथांमोना गावनि जि न'निफ्राय आगानसे बारायनानै नोंथाङा माइल जानथायाव थांनानै जा टारगेटखौ लानानै खामानि मावनो थांदों बे टारगेटआ जाहाथे जिर' जाया बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावाब्ला नोंथांमोना गुबुन हादोराव थांब्लाबो नोंथांमोना जाबायदि रां आरजिनो थांदों बेफोर आरजिनो हानाय जाहैनाय नङा। बेनिखायनो खोब सामोलै खामानिखौ मावाब्ला बेफोरबायदि नैबे सावगारियाव दिन्थिनाय आइजो बादि नोंथांमोनाबो सातजालायाव गोलैनानै सोरनिबा आखायाव जिउ जोबैनो हागौ। आरो आथिखालाव भारतनि दाब दाब जायगायाव गुबुन जायगानिफ्राय थाहैनाय बा सिकिउरिटि मावहैनाय खामानि मावहैनाय सुबुंफोरनि फारसे गावनि ओनसोलनि मानसिफ्रा बिथांमोननि सायाव दावसिन नोजोर लानानै बिथांमोनखौ माबोरै गावनि हादोराव हुरफिननो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा आङो कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव लाबोनो सानला, मानोना बायजो मुलुगाव थांनानै जोंनि बर' माहारिनि मानसिफ्रा माबोरै बुथार जाहैदों बा जोंनि नर्थ इस्टार्न रिजननिफ्राय थांनाय मानसिफ्रा माबादि गुबुन हादोराव सातजाला जानानै गावनि न' फारसे गिदिंबोफिननो नांदों बेखौ नोजोरथि बोनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ सावरायबाय। नोंथांमोना जाहाथे गावनि लकेलावनो फैफिननानै मोजां रोखोमै साफ्रोमबो मानसिया खामानि मावनानै गावनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो हायोब्ला जोंनि न'खरावनो एबा नोंथांनि न'खरावनो नोंथांनि बिमा बिफा होलांनाय हायावनो नोंथाङा मोजां रोखोमै आबाद मावोब्ला बे आबादफोरनि गेजेराव नोंथाङा रां मोननायजों लोगोसे सना रुपा हिराफोरखौ मोननाय बादिबो खामानि मावनो हानायनि खाबु दं। मानोना गुबुन हादोरनिफ्राय फैनानै गुबुनारिफ्रा जोंनि हाफोरखौ कन्टेक्टआव लानानै दिनै बिथांमोना
गोबां रां आरजिफैनायखौ जों नुनो मोनदों आरो फरेन हादोरनि मानसिफ्राबो जोंनि हादोराव फैनानै गोबां मुवा बेसादफोरखौ शेयारिं खालामनानै मावनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनि नर्थ इस्टार्न रिजननिफ्राय गोबां रेभिनिउ बिथांमोना कालेक्शन खालामगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे साग्रिद जायो आरो नोंथांमोना बायजोआव थांदों होननानै गावनि ओनसोलनि नेमखान्थिफोर बादिनो सोरनिबा फुख्रियाव सोरनिबा थिखानाय पार्कफ्राव थांनानै बेफोरबादि खालामजाया नैबे आं भिडिअ फुटेजाव दिन्थिनाय आइजोनि जि सातजाला नुथाय बे नुथायखौ नुयोब्ला नोंथांमोना गोजांस्रिगोन मानोना बे आइजोखौ ओरैबायदि इनाय उदखार खालामदों बेनि सायाव खोब बुंनो गोनां खोथा दङ नाथाय बेखौ उत्तर प्रदेशनि सरकारा बेनि सायाव नेसेसिटी एक्शन लायोब्ला थामहिनबा बे सावगारियाव दिन्थिनाय माखासे हौवा सुबुंफोरनि फारसे नोजोरथि बोनानै बिथांमोनखौ एरेस्ट खालामनो हानाय खाबु दं मानोना बिथांमोननि भिडिअ फुटेजाव गासिबो बिथांमोननि सावगारिफ्रा आबुङै नुजाथिदों बेनिखायनो उत्तर प्रदेशनि सरकारखौबो आं खावलायो नोंथांमोना जाहाथे बे मानसिनि सायाव नेसेसिटी एक्शन लायो মই এই কন্টেন্টৰ দ্বাৰা মই অসমবাসী আৰু ভাৰতবাসী সকলো শ্ৰেণীৰ ব্যক্তিক মই জনাবলৈ ওলাইছো যে উত্তৰ প্ৰদেশত শিডিউল কাষ্টত এজন ছোৱালীজনীয়ে এখন পুখুৰীত গা ধুবলৈ গৈছিল গা ধুবলৈ যোৱাটোৱে তেওঁৰ কাৰণে কাল হ'ল আৰু উচ্চ বৰ্ণৰ পুৰুষবিলাকে লগ লাগি এই মহিলাগৰাকীৰ ওপৰত ইমান অত্যাচাৰ চলালে যে আমাৰ ক'বলৈ ভাষা নাই গতিকে এই মহিলা যিবিলাকে পিটাইছে তেওঁলোকক অতি শীঘ্ৰে তেওঁলোকৰ গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগে আৰু তেওঁলোকৰ ওপৰত ভাৰত চৰকাৰে তদন্ত কৰি তেওঁলোকক অতি শীঘ্ৰে তেওঁলোকৰ গ্ৰেপ্তাৰ কৰি তেওঁলোকক জেলত ভৰাব লাগে আৰু তেওঁলোকৰ ওপৰত নেচেচিটি একশ্যন ল'ব লাগে বুলি মই অনুৰোধ জনাইছোঁ মই হদু হেকক মই মোৰ ভিডিঅ' চোৱাৰ বাবে সকলো JSB Advice 365 চেনেলৰ ফেমিলিবিলাকক মই ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু মই ভিডিঅ'টো এইখিনিতে সামৰণি মাৰিছোঁ।